Hi guys, welcome back to my YouTube channel. So dayo jwngthing ji bar faideng re, iman bar faideng. Nei jahani alasi abo gisbai lei. Abola hamala sabdalani no dongo, jahani da saliya no thanai gibai biyo. Theisigोन नामा जाबाय लिमि आबौआ दा दिनै हा बेराफोराबो दिनै बिरलांसिगोन बायदि मोनबाय आं बोलो हो खान्दाल हाट मानो खिथियानो बाप्पा नै गाइस आयो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय बिराद बार आयो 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 नै नै टिकफोरा कुलटु खाटां नै केने लाखि भय लागे बाप्पा ओरैबायदि जाखादों रे गाइस एनका खातारनाक बटाय हिलिया साबो पारे ऐ फल परा हे बता तू बिसिके बाप्पा हा ऐ ने हा माबे बिरनायाव थिरायखैनो केमेरायाव जि बरया बारफायदो बाप्पा खातारनाक बटाय सिमथाया साबो पारे तामान कला करि हेलो अखा फायबा मा जागोन दैखौ खोबना दोन नामा ओइ निथिङा बार फायबाथाय फाया न बे गाननाय सिमै बिबार ना इनो बिनो गाना बिखौ लानानैसो बानायद आंलाय बुजिखोनो मोनाखै बाप्पा गाइस साबा पारे इमान बटाय हिसे आयौ ओरैबायदि बार फायदो नै गाइस आयु गिद हा मान बार फायदो नै ओरैबायदि बार फायबाय लोगोफोरजों थिं जा जोंहा खामानि मावबाय दंमोन आरोना दा स्टप खालामनांसिगोन आरोना खामानिखौ आयौ इसोर आफा बोराइ बाथौहाय लोगोफोर ओंखारदो नामा गिद गियाखै बिरलांगोन दे आरो मोजां थाबाय बायदि दा हामार सोरनि उड़ी যাব हर हे उड़ी যাব আমার আজি ঘর ভগবান এ অমিতা গাছ লড়ি সরি গেছি মাই গড এ উড়ি যাব পপ গাইস আমার পরে মেখলা সিখলা উড়ি গেল गाइस ओरैबायदि बार भगवान बिरलांसिगोन मानसिफोरा दखाननि टिङा बिरबायनो नै दखाननि टिङा बिरबायनो नै तुलाफोर जि बिरदों आयु बैसागु स' लोगोफोर दायो जोङो नै आब'खौ दिनै थांनोसै आरोना आं आब'खौ दिनै थांनोसै ओमफ्राय आब'खौ दिनै थांनानै आब'नि लोगो दङ खासे इसानाव हाबगोन आरोना जोङो बिसानाव हाबनानै आब'खौ स्टेसनसिम दोनहैगोन आरोना पुरा देलायना लाखाबाय माने लामायाव रिल्स बानायगोन सानदों आरो बेनिखायनो कारन केमेरामेन दंखायो आंहा केमेरा हमग्रा स' देलायनानै लाबाय आरोना थ'दो होमबालाय इसानि लोगो लाहानि न'खौ दिन्थिनो हायो ना हाया दिन्थिना मोनसै बेयो पुरि लेमानटु ओरैबा उदै सानानै मानसिया थानो हायाखै आरो बोथोराबो बोरैबा खामदो नानसै हायो ना हाया लोगोफोर ओरैबायदि मोजां भिउ नै नायदोलाय लोगोफोर ओरैबायदि ना एनका धुनिया देखारसि ओरैबायदि मोजां नुदों गाइस नोंथांमोना नायनो हागोन दा माने अखा हाखामानो माबाबा स्रां साफा नाङो आरोना नैबे नोंसानि न' इलाबाबो एखे भिडिअआ इसानि न'नो एखे आरोना एकदम सेम मोजां नुदोंलै फाग्ला जासिगोनलै आं बेसनफोरखौ अखा बोथोराव ini ekti maksudnya मान मोजां नांगौ अखा बोथोर गानफोरा साबो पारे नै लोगोफोर नायदो इसोरनि लोगोनि आब'नि लोगोनि आरोना आंनिबो आब' जायो थांगासिनो आरोना नै गामियाव हाबनानै दुब्लि गेजेर थानो लामाफोरखौ बिराद मोजां नुदों भिडिअ खालामगासिनो थानो हायासै आरोना आं लोगोफोर मान हालांदों मोजां नुदों आब' आरो ओइ बे नङा खाबाय थानाया हा ओइ खाबाय थानाया बे मोनफैबाय मोनफैबाय गाइस या বাইদেউৰ লগৰ ঘৰত আহি পালো আৰু বাইদেউ আহি মানে ইমানে দুৰ্বল লাগিছে বোলে তাই ইমানে বেয়া লাগিছে মানে
लोगोफोरनि आब'नि लोगोनि न'आव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय जोंनिफ्राय दै लोंखांबाय आरो ना ओमफ्राय दा जना दङ जोङो नै आब' खासेया बिराद दुरबल मोनदोंनो आरो ना एकदमबारे मा होनो उदै सादोंनो आरो ना बेनिखायनो एसे मुभ नागिरदों आरो बियो बिराद उदै सादों आब'मोननि लाहानाव साहा होबाय जोंनो फिथादो मोनजासिगोन नै एनथाब नेथाब फिथानि साहा लोंनोसै दायो नै जानोसै oh udah kayak kayak lo itu tarasil tuh mau rasili kono itu na dari salin langsung ya kamu langsung tasty yummy বঢ়িয়া লাগে লোকৰ এসিয়া চাব পাৰে বাইদেউৰ এইখিনি কাপোৰ ইয়াতে থলো আৰু বাইদেউ গৈছে টয়লেটত মই এতিয়া বাইদেউক ষ্টেচন থব আহিলো আৰু গুৰেশ্বৰ ষ্টেচন আছো আৰু ইয়া চাব পাৰে গুৰেশ্বৰ ষ্টেচনৰ টয়লেটটো যিহে লেতেৰা এইটো পাই গৈছে এইটো চাব পাৰে বগা কাপোৰ পিন্ধি কেনে গৈছে গাইছ এবে थांदो नुदोंना हासुनो थांदो ओरैबायदि खाराब मोनदों भगबान गेस जाजोबगोनलै लोगोफोर बेयाव हासुबाथाय उपाय गैया हासुनोथ नांगोन ना हासुनो ओंखारबाय माने जों आलासि न'आव थांदोंमोन नालाय इसानाव जोङो हासुवासै आरो ना ओंखारदों मानानै ओरैबायदि स्पिडाव फैनानै बेयावसो हासुनो फैबाय आरो ना जोङो दा बि थांग्रोदो ओमफ्राय बिनि उनाव आं हासुनो थांगोन आरो ना बिनि बेगफोरखौ नेबाय दं आङो नै नैथिं लेडिसनि हासुहैनोसै माबायदि टयलेटखौ नोंथांमोननो दिन्थिनि ओरैबायदि खाराब मोनामदोंलै नैबे साफायानो खिन्थु मोनामदों आरो ना नै फरेस्टरनि टयलेटखौ नायदो बायदो जाबर' इमान बेया लागसि मरताक ইফাইছাম যাবৰ সিজাই ভি ক আহি আছে ভি জলদি আহিম বৈশাগত এইখিনি থাকক দে এইখিনিতে ভিডিঅ' কিয় বনাওঁ এইখিনিতে গাইজ ষ্টেচন চাব পাৰে গড়েশ্বৰৰ কিমান ধুনীয়া ৰিল বনাওঁ এতিয়া এনেই মই সাজি কাচি অহা নাই ওলাই অহা নাই ৰিল বনাবৰ কাৰণে ইমান সাজি কাচি আহিছোঁ আৰু ইয়াত চাওক গড়েশ্বৰ ষ্টেচন नै লোগोफोर जोंनि गामिनि गड़ेश्वर ষ্টেচন जोंनि गामिनि বোলে আমাৰ गड़ेश्वर ষ্টেচন আপোনালোকক দেখাই আছোঁ ভিডিঅ' বনাওঁ आब'खौ केमेरा मेन खालामना होनोसै आङो दे गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै सर्ट पुजानि मायबा बिगासिनो आरो ना इसोरो ऐनि गावलां दैयाव बेयावहाय सर्ट पुजानि माबा खालामदो आरो ना इसो मा होनो मायबा माबि बिफुंदो आरो ना इयाव एकदमबारे बटल सटल आया কিবা আছিল ইয়াতে কিবা আছিল ইয়া কি বুলি কয় ভাঙাখিনি আছিল এইখিনি লৈ যা বিৰাট ডিষ্টাৰ্ব পাইছোঁ মই গাইছ এইখিনি গোটেই যিখিনি বিক্ৰী খামনা হৈছে বিৰাট হামা যাবাই ইয়াত কষ্ট যাদে কিমান দিবি হা 10 টকা 20 টকা হেন না দাদা হাতত কি বনাইছা ইয়া কিবা পাকা কৰি দে খল মাছ বাহৰ বিৰাতে পাকা কৰি দিছে নেকি নহয় কি বনাবি দে তাতে হা খাবা হু बुआ जाखाबाय देखोन आंता मान हाया हेमिस्ट्रि दं ओइ एसेबां नुदों न बो औ सानिफ्रायथ' हाया गोलियाना हने गाहायनियासो गुगोलांबाय थायो एया गाइस सबापारि बेसेबां जाबाय 20% जाबाय आरो ना स' गाइस नायनो हागोन नै बोथोरा दाबो बेबायदिनो जागासिनो आरो ना थ' दायो आङो न'आव मोनफैबाय स' दिनैनि भिडिअ'आ बेनोसै माबोरै नांखो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब आरो शेयार खालामबानो जाबाय न' स' नायनो नाया हा नायनो नाया भिडिअ' स' नायगोसो दं गाइस बाय बाय